अमा खोमा सावजासै नै जोंहा अमा ना आमसुवानि हांनानै जागोन। सानावसो जानांगौ, मोजां नंगौ ना साइस गोनां। दा नै जिनिसखौ एसे दै गुदुङाव सोमब्र'बाय आरो एसे मैला खारनायनि, साफा जानायनि। दै गुदुङाव सोमब्र'खांबाय आरो दा दै गुदुङाव सोमब्र'खांनायनि उनाव दै गुसुजों मोजां साफा सुबाय। संख्रि, हालदै, थाव एसे बे मिक्स खालामबाय आरो दा बेखौ बेनिफ्राय बेदराव फुननाय जासिगोन। दा जोंना सेबायासो नुबा जानो लुगैसिगोनलायलै। बरिया जाबाय। बिलाइ बरिया जाबाय एबार। कालारिं। डाइरेक्ट हांसिगोन बिथांनो मोनथाम जाबाय। अ माइ गड, हांबाय नै रोनो रोनो अरखियाव। नै बिथाङा बेसेबांबा खस्थ' खालामगासिनो। देनजार हांगोन। देनजार हांबाय। बे जाबाय माबाबायब्रा, मानसि हमनांला नै माथो थाया नामा रोनो रोनो नै बन्थ' मुरानि अराव। नुखासिगोन नामा? जाबाय जाबाय, थाबायनो। जायो जायो, जाहोगोन जाया। जायनि खोथायानो गैया, रोनो रोनो दुंबायबो माथो देनजारनो दसेनो। मोनबायबो। गाइसमोन, नै लाइटफ्रा जोंना देनजारसो, बेजोंनो बानायगासिनो भिडिअआ। नुवाना मबाइला माबासो आइकेलसो नै माथो ब्लाडफोर। रेडि खालामहांबाय नै, पियास, संख्रि, बानलु, नै सामब्राम गुफुर। बाब हिट मोनबायथ' दासो। बेफोरसो सोरबा सोरबा खदै गखागोनलै, खदै गनो नाङा दे। जिनिसा रेडि जाहांबाय नै, गासिबो रेडि खालामग्रोनानै लाग्रोखाबाय। बेबो मोनबाय नै, बुस्थुआ बरिया जाबाय, जागौ नुखायो आरो। बिथांखौ लाबोनांबाय आं हायार हानो थाखाय, मास्टार बे गोदानाय होनबाथाय जोंनि गामिनि। एसे साबसिन रोंगौनो गोदानायाव, ओंखायनो हनायावथ' हायार लाबाय। देनजार हखायो, गाखोना हखायो अमायाव ना कन्टेक्ट खालामखागोन नांगौबा। हाबायावसो जायो खिन्थु हाबा। फायखारि नङा आरो नङा। फायखारि नङा ओरै, आं साखिनायग्रोनो। न बख'खादो, बेबो बिलालायसै न बख'खादो। बरिया। नायलांबाय थादो। लगाय नागिरबाय, एखेबारे माबाजोब्बाय आरो हाजोब्बाय, गोदाजोब्बाय। साखिनायग्रोसै होनबा दे आं। दे होदो नों बेखौ फिनिस खालामजोबखादो। फिनिस। बरिया। बरिया ना? दा बेखौ जानांसिगौल' गाइसमोन दा। ओमफ्राय दा जानायखौ नोंसोर लुबैगोन नालाय, जानायखौ देखायलाना। आं मोनसे आं देखायबावसै। दे मोनसेयानो देखायबावदो। जानो लुबैनाङा दे। बावनो फोजोबसै भिडिअखौ। जों सावनानै जोंबो जानोसै, ओमफ्राय ब्लरसै, जेबो गैखाया आरोखि, ओरैनो सावनानै जाबाय। बरिया।